आथिखालनि लाइमोनफोरखौ सोलोंथाइनि फारसे गुनगोनां सोलोंथाइ, गोजों इयुन आरो गोहोगोनां लाइमोनफोर खालामनो थाखाय सोलोंथाइ होनायनि थांखिजों मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव सोलोंथाइखौ जौगानाय फारसे नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटिया बेसेन नाङालासे गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादा हाबाफारि लादों। बे बेसेन नाङालासे गोलोम बोथोरनि फोरोंथाइ मावबादाखौ 2 जुलाइनिफ्राय जागायदों। लाइमोनफोरखौ सोलोंथाइनि गेजेरजों इयुननि थाखाय गोख्रों खालामनायनि थांखिजों। बेबादिनो सान्तिपुर हाइ स्कुलाव दिनै 9 जुलाइ दानाव चिरां जिल्लानि सान्तिपुर गोजौ फरायसालियाव बिपिएफ दोलोनि बेसेन नाङै फोरोंथाइ मावबादाखौ दिनै मिरु लाइमोन बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि रिनजय बर'जों लोगोसे गोबां बिपिएफ मावथिफोरा सुलाद लाहैदों। लोगोसे माखासे गोनांथार आयदाफोरखौ फरायसाफोरजों सावरायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों फैगौ HSLC आरो HS आनजादाव मोजां उथ्रिसार जानायखौ बिथाङा आसा खालामदों। मिरु लाइमोन बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि रिनजय बर'आ मा फोरमायखो आबुङै मिथिना लादो। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो बिटिसिनि मोनबा जिल्ला बावहाय 160 कचिं सेन्टाराव फ्रि सामार कचिं बे हाबाफारिखौ लानाय जादों। आङो दिनै चिरां जिल्लायाव बेरायनानै नायगिदिंफैदों, स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्शन खालामदों आरो स्टुडेन्टफोरजों जोङो रायलायदों जे सामार कचिंखौ लानानै बोरै मोनदों, मा साबजेक्टखौ लानानै बिथांमोना दासिम फोरोंबाय थादों। बे गासै जिनिसफोरखौ मनिटरिं खालामनो थाखाय हाग्रामा सारनि दैदेननायाव जोङो 6टा टीम जानानै दिनैहाय चिरां जिल्लायाव फैदों आरो उद्देश्यआ बेनो जे जोंनि बिटिसि ओनसोलनि गथ'फ्रा जाहाथे सोलोंथाइयाव दावगानो हायो, फैबाय थानाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जामाव जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो। दा सामार कचिं मोनाब्ला बिसोर मा जायो, गथ'फ्रा गामियाव ओरैनो थायो, लेखा फराया आरो गार्जेनफ्राबो बिसोरखौ माखासे एंगेज खालामना दोननो रोङा। दा बेनि थाखाय बेबायदि जोबोद गालाय गुजाय जानानै थायो। गथ'फ्रा टाइमखौ ओरैनो वेस्ट खालामो। दा जाहाथे टाइमा वेस्ट जाया, खारन मेट्रिक परिखा फैनो थाखाय 6-7 मासल' टाइम दंसै, हायार सेकेन्डारि फाइनाल लिरनो थाखाय 6-7 मासल' टाइम दङ। दा बेखौ साननानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे जोंनि गथ'फोरखौ दावगाहोनो हायो, टप जानो हायो आसामनि मादाव, बिटिसिनि मादाव बेबायदि मोजां सोलोंथाइ होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव सामार कचिं सेन्टार खुलिनानै बेबायदि गुबुन गुबुन साबजेक्टनि सायाव फोरोंनाय सोलिगासिनो दङ। जोङो सानदों बेबायदि खालामबाय थायोब्ला जोंनि गेजेराव गथ'फ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हागोन। भबिष्यत जोंनि ओनसोलनिफ्रायबो टप 10 स्टुडेन्टफोर जोङो मोननो हागोन होनना जों सानदों आरो बाहाय आसामिस मिडियाम, बर' मिडियाम बयखौबो लानाय जादों आरो टिचारफ्राबो बिसोरो मोजां रोखोमनि फोरोंगासिनो दङ। जोङो बेखौनो दिनै चिरां जिल्ला हिसाबै इन्सपेक्सन खालामफैदों आरो नायफैदों। आङो गार्जेनफोरखौ खावलायदों गथ'फोरखौ जाहाथे हाल मावनाय, माइ गायनायाव जाहाथे एंगेज खालामा। खारन क्लास 10 नि गथ'फोरा बिराद सिरियास टाइम गैया। बिसोरो सानसेयाव खमब्लाबो 8 घन्टा, 10 घन्टा, 12 घन्टा बिसोर फरायनांगौ। कचिं क्लासाव फैयोबा एडिसनेल माखासे बिसोर नलेजखौ मोननो हागोन। माखासे साबजेक्टनि सायाव बिसोर आरोबाव बुजिनो थाखाय हाबावगोन, कनसेप्टआ क्लियार जागोन। दा बेनिखायनो गार्जेनफ्रा जाहाथे बिसोरखौ न'नि खामानि मावनायाव जाहाथे एंगेज खालामनानै दोना। गोबां स्टुडेन्टफ्रा जायगा खम जादों, बांसिन बर' मिडियामना खम जादों। दा बेनिखायनो आङो गार्जेनफोरखौ खावलायदों, नोंथांमोना गथ'फोरनि भबिष्यतनि खोथाखौ साननानै जाहाथे सामार कचिंआव जाहाथे फाथायहरो, जाहाथे गथ'फोरनि भबिष्यतआ मोजां जायो, बिसोरनि फिउचारा मोजां जायो। दा बेखौ आङो गार्जेनफोरखौ खावलायहरदों आरोखि, जाहाथे गार्जेनफ्रा सिनसियारलि गावनि गथ'फोरखौ लेखा फरायनायाव जाहाथे सुबिदा होयो, गोसो होनो, फिउचारखौ दानांगोन नालाय बिसोर गथ'फ्रा। दा आङो बेखिनि खोथाखौ आङो जोंनि बिटिसि ओनसोलनि जायफोर स्टुडेन्टफ्रा क्लास 9-10 आव फरायगासिनो दङ, 11-12 आव फरायगासिनो दं, बिथांमोननि गार्जेनफोरखौ आं खावलायहरदों आरोखि। बावथ' फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिथु इन्टारभिउ रिक्रुटमेन्टनि थाखाय इन्टारभिउ फिजिकेल टेस्ट सोलिगासिनो दङ। रेसियो हिसाब नायोब्लाथ' बिदि जायो नों बुंनाय बायदि, खिन्थु बेजों खोथा नङा। मेरिट बेसिसआव जायफोर मेरिट लिस्टआव गाखोगोन, दा बिसोरनो साख्रिखौ मोनगोन आरो बेयाव फिटनेसनि खोथा दङ आरो रिटेन एग्जाम जागोन, मेडिकेल जाबावगोन। जेबानो जायाखै, मैया दाख्लैसो रानिं टेस्ट जादों। दा बेनि थाखायनो दा जेबो बुंनो हाया आरो बेखौ नायनो थाखाय जों अलरेडि CSB बर्डनि चेयारमेन दं, मेम्बार बिथांमोन दंखायो आरो बिथांमोना बेखौ नायगासिनो दं आरोखि। साख्रिनि अनगायैबो माबा मोनसे खालामनो? साख्रिनि अनगायैबो जोंना चिफ सारा मोनसे डिसिसन लादों, दा बेखौ अफिसियेलि बुंथ'ला, जे जोङो स्किल डेभेलपमेन्टनि खोथा सानबाय थादों। जोङो मानसिफोरखौ बिभिन्न साबजेक्टआव जोङो स्किल खालामनानै, ट्रेन आप खालामनानै थांना थानो हानायनि बेबस्था बिदि खालामनो थाखाय सिन्था खालामदों। दाख्लै बेयावबो 2-3सो इउनिभारसिटिखौ भिजिट खालामनानै फैबाय। स्किल डेभेलपमेन्टनि मोनसे इउनिभारसिटि जोंनि बिटिसिआव खुलिनो थाखाय बेखौ सानगासिनो दं आरो जाहाथे जोंनि साख्रि मोनै बेखार जायफ्रा मोजां पारसेन्ट मोनासै, मोजाङै फरायनासै, बेबायदि बेकार
स्टुडेन्टफोरखौ लाइमोनफोरखौ जाहाथे स्किल ट्रेनिं होनानै बिसोरखौ थांना थानो थाखाय माबा मोनसे मोजां बेबस्था होनो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ सिन्था खालामगासिनो दं आरोखि सार रुनिखाथायाव मडेल स्कुलनि नामाव 5 बोसोरसोनि सिगां मोनसे मडेल स्कुल लुदों औ 30-40 बिगा जागोन दा कनस्ट्राक्सन पार्टआबो जोब्बायानो औ दा बेखौ माबा मोनसे खालामनायनि मडेल स्कुला एक्सुअलि बेखौ माने सेन्ट्रेला मोनसे फोसावदोंमोन सिगाङाव मडेल स्कुल माने मोनफ्रोमबो जायगायाव रुनिखाथाल' नङा लुदोंमोन बिल्डिं इनफ्रास्ट्राक्चारफ्रा फ्राय माने जोब्बाय दा बेनि बेलायाव माने गभर्नमेन्ट अफ आसाम आरो गभर्नमेन्ट इन्डिया मा डिसिसन लादों आं बेखौ दासिम क्लियार नंथ'आ आरोखि बिसोरनाव रायज्लायनांगोन दै